जासन थांसै जोङो दाउबो जागोन अमाबो जागोन नों मा जागोन गासिबो दा बरिया नोंलाय नों मा जागोन नारजि अमा बैयाव फुसका जागासिनो फुसका जाहैनोसै दसे थानानै जानो जिरायदों जों जाग्राफ्रानो दाबो सफैयाखै बेयाव मा नांगोन बेदर बया taruh daun oma ओरैनो सिंगारफोर दं एक्टरफोर दङ बरिया जाखांबाय नामा मोनजाथ'वाखै दाबो ओइ पेथा बरिया दा apa जाफैदों हाबा कर'ना सिंगारनि हाबा बरियानो सिख्लाफ्रा फुसका जादों